गोजौआव अरेन्ज, गेजेराव व्हाइट, ओमफ्राय गाहायाव ग्रीन माने मोनथाम कालारदो मोनसे ओंथि गोनां मोनसे सिम्बल दङ इयाव। बे सिम्बलनि मुङानो जाबाय माने इन्डियानि फिलिपिला माने गेजेराव अशक चक्रबान जाबायमोन आरो इन्डियानि फिलिपिला। नै अखाबाबो फोनगासिनो बिथांमोना खस्थ' खालामनानै बि फोनबाय, नैजाबो फोनबाय, नैखिजाबो गोजौआव गलाब, गेजेराव अरेन्ज, गाहायाव ग्रीन, ओमफ्राय बिदाव गुफुर गुफुरैनो लाखिदो। खुलुमबाय लोगोफोर, दिनै जोङो नै बाहेराव कालारखौ फोनगोन, कुचिन फोनखांबाय। आगोलनि भिडिअआव सिंनिखौ फोननाय देखायदोंमोन, दिनै जोङो बाहेरनिखौ फोनगोन। नोंथांमोना नायलांबाय थादो। अरेन्ज कालारखौ फोनग्रोगोन जों दा कालारखौ बोखावना लानोसै, खाफा मोनफा थेमा लानांगोन। अखायाबो थाइफ्रिबाय थादो, बुरजासो हागोन ना मायो। दा अखा हानायाव फोनबाबो अखाया सेरदेरबा बोहैलांजोबबा कालारा ओरैनो थांगोन। फायथारबायबो एसेबां गोजान जायगायाव। अखाया हाथारामोनलै बोरै जाखो? अखा हाबायलै जोंनिया कालारफोर फुननाय समावनो अखा हाना होबाय। नोंथांमोना नायना हाजो बेयो ग्रोबजा हाजो अखाया बिराद अखा नै साजानि बिदावबो जे स्केल बायदि गोलाव बिदावबो कालारखौ बेलेग होबाय। जेनेबा बेयाव अरेन्ज ब्लु आरो माबालै अरेन्ज, ओमफ्राय पिंक, ब्लु, ग्रीन, गाहायथाराव दङ रेड। माने खैथा जाखो? अरेन्ज, ब्लु, भुलानो जालायबाय। अरेन्ज, पिंक, ब्लु मोनथाम जाबाय। ग्रीनजों रेडजों मोनफा गाबनि जाबाय आरो माने बाथौ सिरिया सिरिबा होननाय बायदिलै। बाथौ नङा, सिजौनि सिरिया सिरिबा बाथौनि बान्दोआ बान्दो बारिसो नै उनाव फोननाय नालाय कालारा एसे बेलेग जादों आरो गथ' फिसाफोरा हुद लानानै बोरैबा होननायखौ माबाना फोनना फिनदो। दा रानबा एखे जालांगोन उनाव। नै गोजौआव अरेन्ज, गेजेराव व्हाइट, ओमफ्राय गाहायाव ग्रीन माने मोनथाम कालारदो मोनसे ओंथि गोनां मोनसे सिम्बल दङ इयाव। बे सिम्बलनि मुङानो जाबाय माने इन्डियानि फिलिपिला माने गेजेराव अशक चक्रबान जाबायमोन आरो इन्डियानि फिलिपिला। नै अखाबाबो फोनगासिनो बिथांमोना खस्थ' खालामनानै बि फोनबाय, नैजाबो फोनबाय, नैखिजाबो गोजौआव गलाब, गेजेराव अरेन्ज, गाहायाव ग्रीन, ओमफ्राय बिदाव गुफुर गुफुरैनो लाखिदो। गाखोनानै देखायथारनोसैलै नै बोरै मोनदों नै जा सासे, नैखि सासे फोनगासिनो दं। सासेया बहाय थाखोलै? नै जाबो जाबाय। केमेरामेनानो गोलैबाय हयथ'। नै जा सासेया बहाय थागोन? ओइ सिगांखि फोनो, सिगांखिजा। नै दै जाजोब्बाय सेख्लाया। नै सासेया इजा दं सिगांखिजा। बे जाबाय सिगांनि भिउ। नैयाव सातहालाय फिसा होगोन, डेक'रेसन सातहालाय। ओइ जानायाव उननि भिउ, इसे जाबाय सिगांनि भिउ। ओइजा गलाब, अरेन्ज, ग्रीन, गलाब, ग्रीन, अरेन्ज। ओइजा बिदाव व्हाइट होदोंमोन, इयाव ग्रीन होबाय बिटखौ। बारिखौ फोनगोन मा कालार इयो? ब्लु। मा कम्पानिनि? बार्जार। लिटाराव खै थाखा गोलैयो दामालाय? लिटाराव 425 बानायबा बारा गोलैयो 580। मेचिननि चार्ज खालामबाय लाबावबाय। बानायखानाय दा फोननोल'सो नांसिगोन। अबे मोनसेयाव होगोन इखो बिदाव? दामि रं माबाफोरा ब्रेन्ड थायोना, जेनेबा टाटा कम्पानिफोरा दामि। ग्लेमार दङ मोनसे, ओमफ्राय लं लाइफ 7 700 800 ओरै लिटार। ब्लु
이거 땡기잖아요. 빠이나 하나. 음. 이거बो मोननै टेमायाव बोखावना लानोसै खानै फोननांगोन नालाय दाउखाया बाबाय थादो थब थब फोननानै फोजोबनोसै खानै फोनखानोसै मोननै टेमायाव बोखावबाय गलायना लानांगौ मायाव लोथो लोथो जायो बैयो जानाय नङा पायनाया नोंहा थेवबो एसे गलायना लानो जायोमोनथ' आरो अखानायै फिस्ला जादो ओइ द्लुन थांबा दानि गलायनाय ब्लु कालारखौहाय गुफुर गुफुर बिदाव होसिगोन बेयाव बियो पुटिनसोमोन नालाय अखा हानाया सेरदावनानै एकदम फिस्ला जाजोब्बाय बिराद खाबदानै थानांगौ जादों आरो दा साजायाबो फिसाना गनाबो फिस्ला जाजोब्बाय थांनि र' आंबो सायाव सारला आस्ते बाबा नै ब्लु होनबाय जों बिदाव बे गुफुर गुफुर बिदाव ब्लु होजोबगोन गुफुरा इयो पुटिनसोमोन नालाय पुटिननि सायावथ' आरो कालार होखानांगो दा इयाव जों अरेन्जबो होला ग्रिनबो होला ब्लु होबाय मिस्ट्रिया खिनो खारबाय दं गासैयाव अलसियासो नामालै मोखौ बोराया दैगांनाय बायदि बिटखौ फटाफट फोनना लानोसै बारा गैला दा आरो भेन्टिलेसनबो फोननो दोङो कालारा बेलेग बेलेग जाबाय नालाय बिराद खाबदानै फोननांगौ जायो सेदावबा आरो खामानिया बारायफिनोना नै जा भेन्टिलेसनखौ फोनना लाबाय भेन्टिलेसनाव इयाव ग्रिनसो होबाय दा अरेन्जमोन नालाय भेन्टिलेसनखौ ग्रिन होबाय आरो ओमफ्राय कालारा बेलेग बेलेगबा मोजां नुयोना फिननायाव थाखाय ग्रिन होबाय आरो इजा मोनसे दङ इजा गलाबसो होनांगोन अखाया बाबाय थादो अखायानो गाराखै थेवबो फोनबाय बायां अखा सान्दुं दुंबा बायां अरसिनो आरो गोरासिन जासिनो टाइट जायो दाउखानायाव डेमेज जायो कालारा इजा मोनसेखौ फोनबा दैनि जोबथ'बाय नोंथांमोना जोंनि कालार फोननायखौ बोरै नुखो कमेन्ट खालामदो आरो चेनेलाव गोदानबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो जाहाथे जोंनि भिडिअ नोंथांमोननियाव थाबै सहैग्रोयो नै जा गलाब फोननो होदो नै जों गलाब फोनबाय इयाव नोंथांमोना नायनो हागोन दा इया बिदाव इजानियाबो ब्लु बेनिफ्राय अरेन्जआथ' अरेन्जसो जाखामोन नालाय दा जोंनिया ग्रिन फोननो होदोंमोन भेन्टिलेसनाव इखिजा जों पिंक कालारखौ फोनबाय